फाइनाय एडिशन मरिनो गिथिंगै बदल हाबलायमोनि बदल याखालायमोनि सांबुथां सालबोनो नुजागै दंगो तासालो आईपीएफ ति बदल याखालै खरक सिबा बुथाराव तिप्रा हावा हापायका बरनो लामसुका तिप्रा हानि बुद्राय देबरमा आसानि बदल हाबलायमोनि पान्दा सहजाका बुबाग्रा खर आगुनि प्रेस क्लाब यागुलो बुतिराय देबरमा साका आईपीएफ ति बदल हास्तिव बायबनि हापां खामानि सिकां कक सामनि तिप्रा लेनि फियाबा हापां खामानि उलो तिप्रा लेनि सानमं सुपुंलिया हिनै आईपीएफ ति ताताल कक सावै बीजेपी बै बायब खावै खक रजाग रां मनका हिने कक्सु जाखा आसालो बनो कालिबो फाइमानजाखा आईपीएफ ति तिप्राहानि तांफांक्रा बिनय देबरबा बुधु देबर मानकानि कुबुनिर बेलायनो हामबाय दिन दिनो नरबय मालाई तिनि चिकन कक नंनि माध्यमे जों सायमामाबाय दिनैनि प्रेस बिटनि आसल मुलुगाव खायखा आईपीएफ टिनि आगिनि एडवाइजरी कमिटिनि वाइस चेयरमैन बुदिराय देबबर्मानि लिडारशिप आईपीएफ टी एनसी ग्रुप चालक जाक आबो आ पार्टीनो सारोगे आईपीएफ टी तिप्राहा फाई बुदिराय देबबर्मान नेतृत्व चीनी आईपीएफ टी तिप्राहा फाई जॉइन खाइदेगा एवं आईपीएफ टीनी जरा पुरान कर्मी जरा कसाम जरा आईपीएफ टीने एकदम निनी परिश्रम खाई निनी कष्ट न कष्ट हियावई जे तिसाई नारक बरक ताबो हताशा निराशा उन आशा गरै लाम गरै रास्ता गरै आपति मुई नगा आजक तंबाय के अपते हाय बरक ताबो जोंबाय जुगाजुग खाय दंगो जोंबाय जुगाजुग खायाखै बरक परवर्ती समय आस्ते आस्ते चिनि तिप्राहाओ फाय जॉइन खायबैनाय एवं जों आशा खायो आईपीएफ टी एनसी देबबर्मा जेबेबे जनगण थकेका जेबेबे बाउताबाजी खायका आबो आस्ते आस्ते चीनी युव समाज चीनी तिप्रासा जतन बुझिमाखा बुझिमामानि कारणे तिनी आईपीएफ टी तिप्राहो आस्ते आस्ते बरफ फैनायनि चेष्टा खायदों एवं ताई फैनाय एवं ताइबो जों म साना नायो जे पुरान गोसाम आईपीएफ टी खायनाय रक बरनो जों आह्वान खाया नायो आईपीएफ एनसी देबबर्मा जेबेबे थकेका जेबेबे भावताबाजी रिखा तिप्रालेन कक सावै बरनो थकेका मंत्री तो चाना बागै सिमिं एवं बिनि नेतृत्व दाग बुझिमा खाजे ताई तिप्रालेन उंलिया एवं आसल जदि केबो तिप्रालेन सान दं हाकाय तिप्राहा आईपीएफ टी बनो साननाय आबो सायमानैनो आस्ते आस्ते खाई चिन्म तिप्राहाओ बरफ फाय दं एवं जों आह्वान खायनाय जरतुकु सम्भव तारादेर फै जॉइन खायबायदि एवं जों मबो कग्रिनाय जों चिनि बुद्ध देबबर्मा जेदा बिनय देबबर्मा आं चिनि कर्बमोहन बाबू सं जे आईपीएफ टी फाउंडार मेम्बार रक जे आईपीएफ टी संजानाय रक बरक तिनि कग्रिव जों गुबैनो जों तिप्रा सालनो मुक्ति रिनाय तिप्रा आईपीएफ टी तिप्राहा पार्टीनि माध्यमे एवं मोनसे आश्वास रिउनो जतन आह्वान खायनाय तिप्रा सरकारि दले दले फायदि जदि मुक्ति मानानि हिंगाखाय जों मुक्ति रिनाय नरक मक साइमान जे चीनी चित्त बाबू चित्त देबनि नेतृत्वे टीएसपी ने एक पार्टी दं त्रिपुरालैंड स्टेट पार्टी बरबाय जों फ्रंट संगी जों फाइनाय आगामी जे एडिसी निर्वाचन बरबाय कक सालाय आखलाय निर्वाचन सम्पर्के ओरे जों सिद्धांत जानांबाय